सेथियाव इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव भिडिअ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो प्रभु जिसुनि मुङै हामबाय होनदों। इसोरनि मोजां दैदेननाया नोंथांमोन साफ्रोमजोंबो लोगोसे थाथोंसै। फिलिपि 2:5 नोंसोरनि साननायफ्रा ख्रिस्टनि बादि जाथारनांगोन। जहन 3:15 बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय। इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ परामर्श होदों जोंनि साननायफ्रा ख्रिस्टनि बादि जाथारनांगोननो। ख्रिस्टनि बादि जाथारनोब्ला जोङो माबायदि जानांगोन? कारन इसोरनि बोसोना बेखौ बुंदों, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय होनदों। जोंनि साननायफ्राबो इसोरनि बादि जानोब्ला बुहुमनि साफ्रोम सुबुंफोरखौबो अननो नांगोन। अब्लासो जोंनि साननायफ्रा ख्रिस्टनि बादि जानोब्ला जोङो बुहुमनि साफ्रोमनि थाखायबो जोङो मोजांखौ साननांगोन। बयनिबो थाखाय जोङो मोजांखौ साननांगोन। अब्लासो जोंनि साननायफ्रा ख्रिस्टनि बादि जागोन। दे होमब्ला जोङो सोलोंनि ख्रिस्टनि बादि साननायखौ जोंबो सोलोंनि। बुहुमनि साफ्रोम सुबुंखौबो अननो सोलोंनि, अननि। कारन इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ परामर्श होदों। बोसोन बिजाब 10:18 जायहा मालायनि सायाव गाज्रि साननायखौ दोनखोमानानै मोजां बुंफ्लायो बेनो सोलैग्रा। जायहा नंबां जाबां बाथ्राफोर रायज्लायो बेनो मूर्ख। गितफोर 2:20 नोङो नंखाय बुंग्राफोरखौ खोमोरगोन। फोरबुआ मानसि सिथारग्रा आरो सोलैग्राफोरखौ बिमायनो मुगैयो। नोंथाङा बुहुमनि सुबुंफोरजों रायज्लायोब्ला नोंथाङा माबायदि मा साननानै रायज्लायो नोंथाङा गावखौ सोंथि खालाम। आरो इसोरनि बोसोना बेखौ बुंदों, गुबुननि सायाव नायनो बानानै जुदि रायज्लायोब्ला बे सुबुंखौ इसोरनि बोसोना थगायग्रा होनदों। इसोरनि बोसोना आरो बेबायदि थगायग्रा सुबुंखौ इसोरा मुगैयो। जोङो इसोरनि बोसोननि जुगिदि जोङो सोलोंनो हाबाय। बिनिखायनो सोरजोंबा रायज्लायोब्ला नायनो बानानै रायज्लायनो नाङा। मानसिखौ नायनो बानो मोना। मानसिनि सायाव जेङा बाथ्रा साननो मोना। मानसिनि सायाव हिंसा बाथ्रा साननो मोना। आरो बाथ्रा रायज्लायोब्ला नायनो बानो मोना। माथाय 7:1 नोंसोरो गुबुनखौ बिसार दाखालाम, नोंसोरो बिसार खालामजायि बादि। बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। इसोरनि बोसोना मा बुंदों? गुबुनखौ बिसार दाखालाम होनदों। गुबुनखौ बिसार दाखालाम होननायानो बेबायदि बुंनाय जादों। गुबुनखौ रायखोमा नाङा होननाय जादों। बिसार खालामनो नाङा, गुबुननि बाथ्रा बुंनो नाङा होननाय जादों। जोङो रावखौबो रायखोमानो नाङा आरो जोङो रायखोमानो मोना। जोङो दिनै सोलोंनो हाबाय। सेथियाव जोङो सोलोंनो हाबाय जोंनि साननायफ्रा ख्रिस्टनि बादि जाथारनांगोन। जोङो बेखौ सोलोंनो हाबाय। आरो नैथियाव जोङो बेखौ सोलोंनो हाबाय जोंनि साननायफ्रा बयबो बुहुमनि साफ्रोम सुबुंनि थाखायबो जोङो मोजांखौ सानग्रा जानांगोन। बयबो बुहुमनि साफ्रोम सुबुंखौबो अननो नांगोन। कारन इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ परामर्श होदों। आरो जोङो थामथियाव बेखौ सोलोंनो हाबाय जोङो गोसो सिङाव रावखौबो नायनो बाखोमानो मोना। रावनिबो हिंसा बाथ्रा जोङो साननो मोना। रावनिबो जेङा बाथ्रा जोङो साननो मोना। रावखौबो जोङो नायनो बानो मोना। आरो जोङो ब्रैथियाव बेखौ सोलोंनो हाबाय जोङो रावखौबो रायखोमानो मोना। नोंथांमोन साफ्रोमजोंबो इसोरनि मोजां दैदेननाया जेब्लायबो थाथोंसै। दिनैनि भिडिअखौ बिसेयावनो दोनथ'नाय जासिगोन।